खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बारग' एनडिएफबि, बिएसइउ, बिपिएफ आरो बनसुनि गोबांथार लाइमोनफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया मोनाबिलियाव आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नखराव थांनानै आथिखाल इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिटिआर सरकारखौ सामलायबाय थानायखौ मोजां मोननानै माखासेमानि लाइमोन आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरिफोरा जयनिं जाबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव बेबायदिनो जयनिं जाबावदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै गावसोरनो गोबांथार लाइमोनफोरा एबा गोबां आफादफोरनि दैदेनगिरिफोरा थांनानै जयनिं जाहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै बारग' एनडिएफबिफोरनि, बिएसइउनि, बिपिएफनि आरो बनसुनि गोबांथार गासै 45 सुबुंफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे जयनिं जाहैनानै बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकाराव गोबांथार गोजोना फैबाय आरो दिनैनि लाइमोनफोरा रावबो असान्थिखौ लुबैला। बेनिखायनो आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार एबा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जागासिनो दं होननानैबो बुंथिनानै होबावदों। बिपिएफ लाइमोन गांखंनि सासे नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङा मैया बाक्सा जिल्लायाव थानाय सासे फरायसुलि संगिता दासनि नखराव थांनानै रांखान्थि अनसुंथाइ हैनायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे कास्टम बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो संगिता दासनि नखराव नुजाफैदों होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन संगिता दासआ थारैनो सासे फरायसुलि आरो फरायसुलि एबा 20 बोसोरावनो बिथांनि मेगननि माखासे पावारा खमायलांनायखौ नोजोर बोनानै थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा संगिता दासखौ सहाय होनो नोजोर बोनानैनो बे गावसिनि बिपिएफ राजखान्थि दोलोनिनो कास्टम बसुमतारी बिथांनि दैदेननायाव मोनसे हानजाखौ दैथायहरनाय जादोंमोन। लोगोसे दैथायहरनानै थारैनो माखासे रां अनसुंथाइ हैनायखौ मिथिनो मोननाय जादों आरो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो फैबाय थानाय समाव बबे मोनसे सहराव एबा बबे मोनसे हस्पिटालाव लाङो बेनि सायावबो जेसेबां हायो हाग्रामा महिलारिया हेफाजाब हरगोन होननानै बुंथिनानै होदों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। दुलाराय बर' फरायसा आफादा थाखानाय मावथांखि आरो संबिजिदखौ नोजोर बोनानैनो थारैनो बर' माहारिनि थाखाय अराय खामानि मावलांबाय थागोन बाथ्राखौ बुंथिनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया चिरां जिल्लायाव जानाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 19थि थान्दै जखनथाइखौ नोजोर बोनानै मोनसे गेवलां मेल हाबाफारि लानाय जादोंमोन। जेराव गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाहैनानै गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनायनि गेजेरजों मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखानाय थांखि आरो संबिधानखौ बिथा खालामनानैनो बर' माहारिनि थाखाय अराय खामानि मावलांबाय थागोन होननानै बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबांथार सुबुंफोरानो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बायदि बाथ्राखौ लानानै सोंखारिबाय थादों। जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे गेवलां मेलावनो जर'खा आलासि महरै बाहागो लाहैदोंमोन आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गोबांथार बिबानगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाहैदों। जेराव बे हाबाफारियावनो रायजो सभानि सासेल' एमपि रोनगोरा नार्जारियाबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। सराइबिल ब्लक बिपिएफ आरो जुमदुवार ब्लक बिपिएफनि बानजायनायाव मैया रायमना माहारियारि नेसनेल पार्कनि साखाथियाव थानाय चौधुरीघाटआव
मोनसे पिकनिक जानाय हाबाफारि। मख'नो गोनांदि बे पिकनिक जानाय हाबाफारियाव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लाहैदों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंदि फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा बायदि मेल मिटिं लाबाय थानायखौ मिथिनो मोन्दों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो BPF राजखान्थि दोलोनि बानजायनायाव थारैनो रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव थानाय चौधुरी घाटआव सराइबिल ब्लक BPF आरो जमदुवार ब्लक BPF जुथाइ बानजायनायाव मोनसे पिकनिक जानाय हाबाफारिजों लोगोसे जयनिं हाबाफारि आरो सावरायनाय हाबाफारिबो लाफानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जाय हाबाफारियाव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांखौबो बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बे हाबाफारियाव बाहागो लाहैनानै UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 10 निफ्राय 20 जन सोद्रोमाफोरा BPF राजखान्थि दोलोआव हाबदों होननानै थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे हाबहैनाय सोद्रोमाफोरखौ हाग्रामा महिलारिया BPF दोलोआव बरायनानै लादों होननाबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो BPF राजखान्थिनि दोलोनि गुबै आयदाया एबा थांखिया जाबाय BTCआव गोजोन लाखिनाय, BTCआव खौसेथि लाखिनाय आरो BTCआव जौगाथायखौ अरायबो लाखिबाय थानाय होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिलनि मोनसे कमिउनिटि हलाव मैया XNDP अफ इउनाइटेड फरामआ हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा लोगो हमलायनाय हाबाफारिजोंनो लोगोसे मोनसे सावरायलायनाय हाबाफारिबो लाफानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोननि गुबै थांखियानो जाहैबाय फैबाय थानाय समाव थारैनो XNDPफोरनि गोबांथार जेंना जेंसिफोरखौ लोगोसे BTR एकर्डजों फैफानाय जानाखि पेकेज आरो BTR एकर्डनि गोरोबथा बायदियै XNDPफोरा मोननांगौ मोनथायफोरखौ थि समाव मोनाब्ला गोख्रोङै सोमावसारनो एबा बायदि हाबाफारि लानो थांखि जागोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै XNDP इउनाइटेड फरामनि आफादगिरि सिला बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। लोगोसे बे हाबाफारियाव बिथांमोनहा गोख्रों थांखि दैखांनानै लादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। खौराङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो फैबाय थानाय 2024 मायथाइनि जानुवारि दाननि BTR गोरोबथा जानाय 27 अक्ट'सिमहालागै XNDPनि जानाखि मोननांगौ मोनथाय आरो थांखिफोरा जाफुङाब्ला XNDPफोरा 28 जानुवारिनिफ्रायनो सोमावसारनायाव बाहागो लागोन होननानैबो बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि आरोबाव बिथांमोनहा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो भारत सरकार आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोनहा बारग' NDPफोरखौ बायदिसिना खोथा होयै दोनबाय थादों आरो थगायनाय बायदि बिथांमोनहा जाबाय थादों। बेनिखायनो बिथांमोनहा थारैनो बे गोख्रों थांखिखौ लानो गोनां जादों होनना बुंथिनानै होदों। फैबाय थानाय 26 जानुवारि आरो 27 जानुवारि BTR गोरोबथा सानखालि बिथांमोननि गासिबो थांखिफोरा जाफुङाब्ला 28 जानुवारिनिफ्रायनो थारैनो बिथांमोना सोमावसारनायाव मुखुब जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी फानबारियाव UPPL दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जयनिं हाबाफारिखौ गुबैयै बिजनी जिल्ला UPPL दोलोनि बानजायनायाव खुंफुंनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनिफ्राय गासै 80 निबो बांसिन मददगिरि आरो हेफाजाबगिरिफोरा UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंदि दायो 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि मेल मिटिं लाबाय थादों, जेराव जयनिं हाबाफारियाबो मोनसे गेदेरथार थांखि जानानै थादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मददगिरि हेफाजाबगिरिफोराबो गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानायाव होंगो दोंगो जालायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जायनि गेजेरजों गुबुन गुबुन मददगिरि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि मददगिरिफोरा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराव जयनिं जाबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी फानबारियाव UPPL दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थांदोंमोन, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला
पिकनिक जानायजोंनो लोगोसे मोनसे जयनिं हाबाफारि लाफानाय जादों। थारैनो बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 800निबो बांसिन सोद्रोमा आरो मददगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों दि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मावफुं आफादगिरि एबा एमपि रोनगोरा नार्जारी बिथाङा बाहागो लानानै गोबांथार मददगिरिफोरखौ बरायनानै लादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे हाबाफारियावनो बाहागो लाफावदों दानि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा फारियै रनजित बसुमतारी आरो धनन्जय बसुमतारी बिथांमोनहा। दिनैनि रादाबा बेखिनियानो आरो भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।